सानथालि इयुथ क्लाब बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनायखौ आं बावहरदों। मानो होनब्ला दिनै बिथांमोना जोंनि सासे मोजां ससियेल वार्कार बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। रुंसारि लिटन बसुमतारी बिथांनि मुङाव दिनै बे 2 नम्बर आमजोलि सानथालि इयुथ क्लाबा मोनसे फुटबल जोलुर बादायलायनाय बिथांमोना फाथिदों बाहाय। आरो दिनै जोबथा बादायलायनाय बाहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना लिंदोंमोन। बाहाय इतिमध्य खेलखौ जों बेखेवना होबाय। आं गोजोननाय मोन्दों जे बे 2 नम्बर सानथालि इयुथ क्लाबा बिराद रिक्स लानानै बे खेलाखौ फाथिदों। मानो होनब्ला जों मिथिगौ दिनैनि तारिखाव बिदि फुटबल टुर्नामेन्ट फाथिनाया खोब सहज नङा। अब्लाबो बिथांमोना फाथिदों सासे मोजां ससियेल वार्कारनि मुङै। आरो आं आसा खालामगोन बे फुटबल टुर्नामेन्टनि जुगिदि बिथांनि मुङा अरायसम माने गोसोखांजागोन बे टुर्नामेन्टनि जुगिदि बेखौ आं आसा खालामदों आरो। आसलते आं जेब्ला 2001 मायथाइनिफ्राय आं MLA जादोंमोन उदालगुरि समस्तिनि। आरो गोसो सिंनिफ्राय समाजनि खामानि मावनो होननानै ओंखारबोखानायखा। दा बेखायनो जुदिब्लाबो थांनाय 2021 मायथाइयाव बे सायख'थियाव आं जेनदोंब्लाबो आंहा जिहेतु समाजनि खामानि मावनाय हुदाया दंखायो। बेखायनो गोसोआबो थानो हाया। जेब्लायबो आं रायजो राजानि गेजेराव थानो मोजां मोनो। सोरबा बिपद आफदाव गोलैयोब्ला सोरहाबा माबा मोनसे प्रयजन जायोब्ला बाहाय थांनानै मदद होनायखौ आं मोजां मोनो। आरो ओरैनो थाबाबो आं गामिफ्राव थांनानै मोजां गाज्रि खबर लालायबाय थायो। रायजो राजाफ्राबो गोबां अनो मोजां मोनो। दा बेखायनो बिथांमोनाबो माबा मोनसे मेल मिटिं जायोब्ला फुटबल टुर्नामेन्टफोर जायोब्ला बिथांमोनाबो आंखौ लिङो आरो आंबो मोजां मोनो बेफोराव फैनानै सहयोग होनो उत्साह मोनो बिथांमोनाबो। दा बेखायनो बे ससियेल वार्क खालामनो मोजां मोनो आं माने। जिहेतु BTCखौ जोङो गोबां सेक्रिफाइस खालामनानै लाबोदों। हाजार मानसि जिउ बावनो गोनां जादों BTC लाबोनायाव। दा बे BTCखौ जुदि मोजाङै जुदि जों लाखियाब्ला बेथ' खोब दुखुनांथाव बाथ्रा जागोन। आथिखालाव जों जि नुनो मोन्दों दा प्रमद बर' दैदेननायाव जि BTC सरकार जाबाय बिथांमोना जुदि कम्पेयार खालामोब्ला हाग्रामा महिलारि बिथां दैदेननायजों बिथांमोना जेबो मावाखै बे बोसोरबायावहाय जेबो मावनो हायाखै। दुखुनांथाव बाथ्रा आरो माने डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखैआनो। आनखि BTCआव जों मोनखानाय जि पावारफोर दङमोन बे पावारफोरखौबो प्रपारलि माने इउटिलाइज खालामनो हायासै। प्रपारलि फांसन खालामनो हायासै आरो माने। आनखि मा खालामदों 16टा डिपार्टमेन्ट आं सालायनो हाया होननानै बिथाङा आसाम सरकारनो गथायना होदों। बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो माने। दा जों आसा खालामदों जों गथै रायजो राजाफ्रा BTCनि रायजो राजाफ्रा